हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा बिसिबिनि जि एनुवेल कनफारेन्स बिनि आङो माखासे नोंथांमोननो भिडिअ दिन्थिलांगोन जोंहा बियो खुंजादों जोंनि बार'याव बेप्टिस्ट कनभेन्सननिनो सिङाव थानाय जोंहा आम्बागाव दख'रानि आम्बागाव बेप्टिस्ट मण्डलियाव नैबे 47थि बोसोरारि जे बिसिबिनि एनुवेल कनफारेन्स जोंहा बियो खुंफुंजानो थांगासिनो बियो दिनै मोनाबिलिनिफ्राय जागायनानै जोंहा 23 अक्ट'सिम जागोन 21, 22, 23 बे सानथामनि हाबाफारि आरो बेयाव आङो हानायसेबांखौ बाहागो लानानै नोंथांमोननो बे हाबाफारिखौ आङो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नायलांबाय था
Dì xù giờ